बेहाय दं ना गिदिर Domnya aku yang salah. Mabaयदि बेसे गिदिर नुवाखै नोंसोर? जोंबो नुनाय जायाखैलै नुनाया बेसे गिदिरथाय दा जोंबो नायनोसो फैदों नालाय। दंनाया दंखायो दा? दंनाया दंखायो गासिबो नुनाया नुजोबखायाखैनो। नोंलाय? आच्छा दा माला हमगोन? दा मथा मथि दुइथायाव हमनो नागिरदों। दुइथा थिनथासो जागोन ना बियो। माबा उफुद्रुग खालामदोंमोन नामा? उफुद्रुग खालामाखैदां जेबो। फैजेननायनो बिदिनो थाफैनायावहायनो एसे आन्दाज मोनदों खोमा। सोरथो मोनथिनानै बाहाय दं होननानै मोनथिया? बे गामिनि मानसिफोर मिथिदों खोमा। बे जायगायाव दं होननानै सोर मोनथिया? बे गामिनि न' खाथिनि मानसिफोर मिथिदों खोमा। सोरबाफोर ओरैनो बेरलाबायना फैनायाव बागानावहाय नुलाबायाखै बियो। हा? नुलाबायदोंदां बे बागानाव फैनायावहाय ओरैनो। दा सियरथार आरोना? औ सियर जानो हागौ दंखायो दंनायाथ' सियरखा। आखायनो नेट होदिंजोब्बाय ना? आं गिदिंनानै नायजोबथारबायलै नै बाहायनो दङ नैबे जायगायावनो ऐसे दूर से सामने निकाला हुआ है मैं भी घर से निकला पीछे खाता बोला दिया ऐसे मेरे पास ऐसे दौड़ा आङो आंखौसो फैनोसै